Ui, फुंनिफ्रायनो र' माबागोन गुड मर्निं आरोना गासिबो खुलुमबाय आंनि बे गोदान भिडिअ'हाय थ' फुङावनो ब्लग लादों आरोना आं दिनैहाय पुरा सिखारनानै आं मा खालामो पुरा ओरैबायदि थान्दा जाखाबाय आरोना दासो सिखारदों आङो ब्रास खालामाखै ब्रासबो खालामाखै आरोना ओमफ्राय दासो सिखारदों पुरा ओमफ्राय दाउनो आदार होबाय ओमफ्राय मा खालामो आरोना थ' फुङावनो आं मा खामानि मावो नोंथांमोन आं सेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौहाय खालामनाय जादों आरोना थ' दायो सिखारबाय ब्रास खालामसै खालामबाय थादों फुङावनो नै बिदि दै आनदावो दै हायो आरोना फुङावनोहाय थ' आंहा फुल जाबायनानै बेखौ बन्द' खालामबाय आङो खालामना दोनसै आरोना ब्रास खालामलायनोसै दाउआबो आदार जागासिनो आदार होजोब्बाय ओमफ्राय ब्रास खालामनोसै ब्रास पुरा गोजांखादों आरोना थान्दा फुङावनो ब्रास खालामना लाग्रोनोसै आरोना आङो थ' दायो ब्रास खालामखांबाय क्रिम फोनबाय आरोना बारा एसां जेबो खामखाया क्रिम फोननानैहाय लाबाय आरोना ओमफ्राय दायो आङो मैयाहाय आं बाजार थांदोंमोन आरोना ओमफ्राय नै थासुमलि लाना फैदो दा बेखौनो रुलायनोसै आरोना हानानैहाय मैयाहाय बाजाराव थांनायावहाय लाना फैदोंमोन आरोना माबायदि जाबाथाय मैया सेफायनानै गोलावसोनिया सेफायनानै लाना फैदों आरोना लानो डिस्टार्ब जानायखाय थ' बेनो सेरसे दङ सेरसे रुनानै जानोसै आरोना बाथोन बरिया बानायनानै दायो नै लेबनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय बेखौ सुना लानोसै थिग नै बिनानावमोनाबो थुरसि खुरै सुदों फुंनि खामानिखा आरोना बे गासिबो पुरा साफाहै बेखौ सुनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय बयल खालामसै आरोना एसे बाथोन बानायनानै बयल एवनोसै जों दायो बाहेरावनो रुनोसै आरोना थासुमलिखौहाय बेयावनो अर सुनानै बाहेराव आथिंनि सान्दुं हायखाबाय अमानो दाना लगायना दोनखासै आथिं अमानि दाना लगायना दोनखाबाय आरोना बिनानावा थ' फाला राननानैसो मावनो गोनां जायो आरोना हारसिंनो आख'जोबा थ' नै दायो थासुमलि रुनो थाखाय माबाबाय आरोना ओमफ्राय होनानैसै बोरैबा जाबायदांलै थासुमलि होनोसै आरोना मोजाङै बासिनानै लाजोबनोसै आरोना मानो होनबा दखान थांनाय मानायाव माने बासिनो मोनाखैमोन आरोना थ' दासो नै एसे बासिना फोलांजोबनोसै दिनैहायबो बासिजोबनो हाला आरोना दखान थांनाय जागोन ना जेसेबां हायो दखान थांनायनि सिगां एसे बासिना गालांसै आरोना दायो नै अमा गुन्दै होनो थाखाय थांबाय आरोना आङो ओमफ्राय अमा गुन्दै बाथाय नै हांसो दाउ जमा जाजोबखासिगोन आरोना ओमफ्राय रेडिखा आरोना नै र' मासेनो होना लाग्रोनोसै र'
Ganze. Dustu biyo. जासनलाबायगोन बियो नुवाखै माबायदि जायो सिङाव थानायखौनो डाइरेक्टहै टाइट जाबाय लुजलै फुरा गोथौ गोथौ जाजोबोलै बिसोरो बेयाव खाबाबो गोरनायाव खाबाबो बिसिन जाजोबो ओइ दाउफोरा माबायदि जाफाजोबखायो नै खावलायाव नै जाखादो देरहांबायलै आबौ अमाया Ini dengan masih. Ini betul orang bayi pisah satin kili mana? Ini kemen tiok kan. Jangan malah ini kalau dia hang bayi. Udah mungkin rara kasih mata nengah lagi. Bunda kejar nah. Nih, jangan berna umnya. Nih bikin hai masih. Udah zakadeng sih, ketok kena kayak lesan ya. Pernah nih, daun kerap begini zoom masa kayak cium jauh. Nuni kan jangan ada apa. Nanti apa? Kamu nih semakin bayar apa sok akhir naga. Semlia boil dah kembali lalu saya udah batin deh kabar nasi sana lalu sih. Buriana. Oi, nah ada masak kok? Nih. Uci. Iya. Zana setar-tari. Fungni खामानि जोबस्रां आरिस्रां दायो माने दखानावहाय थांलायनोसै आरोना दखान खुलिनो थाखाय मैयाहाय माल गोदान लायदोंमोन ना थ' दायो थांसै ओमफ्राय गोदान कालेक्सन फैनायखौ आङो माने दख'ना कालेक्सन हलबा फेन्सि ड्रेसखौ आङो देखायनाय जागोन आरोना थ' फैगोन भिडिअआ भिडिअ खालामगोन आरोना आङो दख'नानि एक्सट्रा फेन्सि ड्रेसनि एक्सट्रा बिदि भिडिअ खालामगोन आरोना थ' दायो मानिखौ खालामग्रोनाय जायसै आरोना थ' दायो बे फुंनि ब्लगाहाय बेसेनोसै आरोना जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोननि गोसोनिफ्राय थेंक इउ स माच आरोना थ' आरो जायफोरा आंनियाव चेनेलावहाय गोदान अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' बिदिब्ला दायो दखानावहाय थांसै आरोना थ' बेसेनोसै आरोना दिनैनि ब्लगा